outline kalat ka jari lagane ke liye शुक्रवार सारी आइजोन समरबो आना वा दुहान न सादी आं कासा मागो वा दुहान न सागा आरो यावरम ससादारे हिंगो बजागा साजाक बजागा नै दागो नै गारि गुब सुनाय आके अदागा कुरबानि दिनबो हरनि दुइटानि समयदारि साफायोबो हर दुइटा आरिता बाजे खना बिनि कावलाय हर दारे आइजोनि समयदारिगा साफायो अ बुरि नेवा दुहाना ताइनो गय ससाय नखलाय आं बाय मालायनो आं कासना मुसोगो आरे सागो आखा आंनो नुयाबले नो नुगला निमन ससे ससादि आरे हिंगो आंले माता किन्तु बना नुया खरांले माता खनाजा इमांगो दे साजा इमांगो एखे शुक्रबार सारिगोबो आइजोदार साजागो शनिबारनि आइजोदारबो हेखे साफायोबो अबनो नदी आरे ए अब विश्वास बाय आं तारगा मानासि पुंत खराय दंगो